खुलुमबाय। दिनै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपि आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। दा बे खौरां मेल लानो नागिरनायाव जोंजों लेंहरजानाय खौरांगिरि फंबायमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय इउनाइटेड फरामनि जानानै नोंथांमोननो जोङो गोजोननाय जासिबाय। आरो लोगोसे दिनैनि गुबै प्रेस रिलिज होनो ओंखारनायाव जोंजोंनो ज' जानो हाफानाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिनो जोंनि मिरुनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार जायख्लं बसुमतारी दङ। आरो लोगोसे ओइस अन्थाव हाज'वारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, आरो लोगोसे जोंहा बिखायला बिथांमोन दं, आरो गोबां जिल्लानि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि बाव बाहागो लादों। दिनै आंनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनाय बा इउनाइटेड फरामनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनायानो जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों, आरो बिथांखौ मानो रिसाफल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एजिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो। दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव इउनाइटेड फरामनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपि हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' एनडिपिफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानसोरां नार्जारिया नंगौ जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज' ज'यैनो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव इउनाइटेड फराम हिसाबै जों ज' ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो इउनाइटेड फरामखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानसोरां बिथाङा जोंनि इउनाइटेड फरामनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि इउनाइटेड फरामखौ एरायनानै गावनि हारसिंनो साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार बार लेंहरसेयावबो बार बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे थारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो इउनाइटेड फरामजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानो थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजनि गेजेरजों रायलायालासेनो जोङो मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा बुस्थु जादों बेखौ रायलाय होननानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024। जोङो जि जायगायाव जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया। दिनै बिथाङा दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया, बेवहाय मा षड्यन्त्र दङ। दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै, आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेलि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ मोनसे एजिकिउटिभ
मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों। बिनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एन डि पिनि दानि माखासे समयसाखौ लानानै मावनायाव जोंहा रायथिंफोराव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ। जे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों रायथिंफोराव, नाथाय दिनै जों जे एक्टिभ गैया, जोंहा माखासे खामानि मावनो उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरना लिंहरसो फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 तारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनिनो साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोननि थाखाय जोङो बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एजिकिउटिभ मेम्बार जों दोनदों। बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया, जेबो मोनसे जाहोन गैया, जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनिटि फराम एक्स एन डि पिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एजिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों। नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों, नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं। बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ। आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन, आं दिनै पार्सनेलि दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया। आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन। नाथाय दिनै इउनिटि फराम एक्स एन डि पि हिसाबै जोंहा माखासे दायथ' थानाय, माखासे समयसा खामानि मावनो लानाय दायथ' थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया, बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों। बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों, दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनिटि फराम जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावबोदों। आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम जे नोंथाङा इउनिटि फराम एक्स एन डि पिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै इउनिटि फराम एक्स एन डि पिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2024नि इउनिटि फराम एक्स एन डि पिआ बेवहाय मिरु हिसाबै जोङो हुपुरनि दैमालु फोथारावहाय जों इउनिटि फराम मा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै दानि मा होनो बिटिसिनि आउट अफ बायहेरायाव थानाय इउपिपिअनि सिएम मानगोनां मिनिस्टार बसुमतारीखौ जोङो बे हाबाफारि लेंहरदों। आरो जोंनि साहित्य सभानि बर' थुनलाइ आफाद साहित्य सभानि लोगो आफादगिरि प्रसान्त बर' सारमोनखौ जों लेंहरदों। बिदिनो गोबां मोजां मोजां आलासिखौ जों लेंहरदों, बाव सेन्ट्रेल हिसाबै जों खुंदों। नाथाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों। नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनिटि फराम एक्स एन डि पिनि 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया? बे मोनसे कुइसन। नोंथाङा जुदि सानदोंब्ला बुजिदोंब्ला नोंथाङा बिनि एन्सारखौ हो। जुदि इउनिटि फराम एक्स एन डि पिनि नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारिब्ला बे गुफुरनि मार्टेस मुंख्लं सानावहाय 32थि मुंख्लं सानाव मानो बाहागो लानो हायाखै? बे नोंथांनाव मोनसे कुइसन। आरो दिनै बेल' नङा, बिथाङा दिनै जोंखौ एरायनानै गोबां खामानि मावदों। थिग बेबादिनो इउनिटि फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनिटि फरामनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय, लग'नि डिजाइन खालामनाय, राइटिंफोर बानायनाय, माबा माबि खालामनाय, बे बिथाङा मैया गावखौ बुंनानै लादों। बे गासैबो इउनिटि फरामनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय, मडेल खालामनाय, बेखौ आं खालामदों होननानै बुंदों। नोंथाङा बोरै आं बुंनो हाखो? इउनिटि फरामाथ' माब्लाबाबो आं जानो हाया, जोंसो जायो नङा होमबा? नोंथाङा नंगौ जानो हागौ, नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे एनै नों बारा मावनांखागोन, बेखौ जों गनायो, बेखौ जों एक्सेप्ट खालामो। नाथाय नोंथांखौ जों दायथ' होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया। बेयाव जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो। अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा। नोंथाङा बिनि एन्सारखौबो हो, माब्रै आं बुंनो हाखो? आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंदों, दिल्लीयाव थांनाय 2023 जानुवारिनि 10 तारिखआव जेला दिल्लीयाव थांदोंमोन, बे दिल्लीयाव थांनायावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानि बिटिआर सरकारनिफ्राय दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय आरो जोंनि इउनिटि फराम एक्स एन डि पिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी दैदेननायावहाय जोङो सानै दानस्रां बिथांखौ जों आरो सिला बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरफादों। नाथाय बेयावबो दिनै बिथाङा
दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2024 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनो XNDP इउनाइटेड फराम XNDPनि दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा बबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आं मैया जौ लोंनाया बै जोंहा मा होनो नैबेना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंगौखौनो सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै जों जेला थांना फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनि रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनाया खरसा जादों होननानै बुंहरबाय बिसिनाफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनानै मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्रोद दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरिनाव जों सोंबाय आफादगिरिया होनबाय आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदो नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों इउनाइटेड फराम XNDPखौ बिथाङा दिनै हारसिंनो पावार बाहायदों इउनाइटेड फराम XNDPखौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाइबल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामगोन थिग बेबायदिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखआवहाय क'क्राझाराव माबायावनो गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलिया बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माबोरै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसा जादों मादों होनना बुंनो हाबाय खिन्थु थांखुमानोखौ बे हाया बिथांनि रिजना बेफोरनि थाखायनो दिनै इउनाइटेड फराम XNDPआ बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि बर्डनिफ्राय बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों दिनैसिमबो जों इउनाइटेड फराम XNDPआ दांस्रां नार्जारि बिथांखौ जों दिनैहाय एक्सपेल खालामाखै जों मालाबाबो बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामाखै जों दिनैसिमबो जों दङ बिथाङा जुदि दिनैनि तारिखआव जुदि मोजांब्ला बाव जोंहा बुंनांगौ गैया बिथांमोना ज'यैनो जोंजों फैनानै मावफिननो हागोन आरो बेल' नङा बिथांखौ आरोबाव 4 तारिख मार्चआवनो 5 तारिख मार्चआवनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय ग्रिन भेलि दाब्बायावनो आरोबाव जों लेंहरनानै सिस्टेमेटिकलि जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ सार्च खालामदों जों बिथांखौ सेबदों नोंथाङा मानो बिदि बार खालामबाय थादों खेबसे नङा खेबनै नङा नोंथाङा माब्रै मा खामानि मावनो नागिरदों सोर पावार होखो सोर अथराइज होखो जों जेला बुङो अब्ला बिथाङा गाबदों रोखो गाबदों बिथाङा जोंखौ क्षमा बिदों जोंनाव आपिल खालामदों आं जि भुल खालामबाय आरो नेक्स्टनिफ्राय आं मालाबाबो बिदि भुल खालामला होनना दिनै बिथाङा बे दाब्बायावनो बे
ग्रिन भेलि रेस्टुरेन्टआव